Ito, ni kasi noang nung kuno. Hoy. Pau bay chứ. Pau bay ko thar si mana pia. Mà nga, nó không bao khởi. Alas pide alas si. Ore pri. Jirai. Nei, logoफोर मा थफ्ला फैदों नै आंना. Home delivery. Home delivery. नायलाय गासिबो दुगैग्रा साबोन नैबे साबोन साखाथि मैगं देदो बरनदो नायसै मा मा लाबोदों साबोन जि सुग्रा बांसिनानो जि सुग्रा जोबसो RCMनि बेहा मालाय RCMनि जेनै सिनायखागौनदां बेखौ सोरबा सोरबा लोगोफ्रा मोखांखौ खिन्थाहर सिनायखायो होनदां साइस नुदों मा सोरबा नांगौबा लोगोफोर सोरनो नांगौ बरनदो औ माबा मोनसे लाखिनोसै नै साबोना नैखौसो फुयो आंहा फुननानै मोजां मोनदों नालाय आं दा बेखौनो बिहरबाय थायो बेसेबां मोनलायबायना दामा 50 थाखा दामा बारायबावबाय नामा नै 50 थाखा आगोलाव बेसेबांमोनथाय दामा बारायदोंसो नामा 20 थाखा ना 25 थाखाल' दामाबो जि बारायबाय बिहरखाबाय साबोना नांखागौ नालाय बे खयथा 20 ता 30 ग्राम बिहा 20 ता 20 ता नैबे दुगैग्रा नैबे सुग्रा पाउडार बेखौ सानदों नांसननानै सानदों ओइ बायनोसै नै माबाया गाहायाव दोनथ' ओमफ्राय नैबेलाय साबोना जि सुग्राया रेबिथ' मोजां मोनो आंहा नैबेखौ बांद्राय रुइलाबायाना बे साबोना सुनो मोजां मोनथारो आं 40 ना बेबो बेखौ खयथा लाबोदों 30 ता लायबाय थानो बायोना बुरजा साबोनखौनो जाबाय थादो जि बुरजा 20 ता 20 ता ना खयथा लाबो 20 ता आं 20 ता होनाखै नों दालाय दखान हैफिनसै नामा जा दखान हैफिनदिनिथ' फैखागोन नै एसेबां बुरजा साबोनखौनो जाबाय थानोसै नै लोगोफोर गोबावनि लाखिखाबाय RCM सोरनोबा नांगौबा लोगोफोर साबोना मोजां नैबे सुनो मोजांथार आखाइयाव अरख'वालै आखाइ अरख'वा ओमफ्राय फेंफोनाबो बा माबा मा होनो रुइलाबायाना ओमफ्राय रिन साबोनफ्रा रुइलाबायोना नैबेखौ रुइलाय होनदां नैबे बरिया नैबेबो हानि गोनां नै फुनो मोजां मोनो आङो ओमफ्राय सापातिखौ मोनसे लाबोखो सापातिनिखौ लोंनाय नायनोसैहाय माबायदि RCMनिखौ नै लोगोफोर आंहा गोबावनि थाखाय बिहरखाबाय नै दखानावबो थांबाय थानो बायो लायब्रबबाय थानो बायोना जि सुनो नांखागौ जायो सामफ्रामबो जि सुनांगौ जायो ओंखायनो बुरजा बिहरखाबाय आं नै लोगोफोर सोरनोबा नांगौबा मोजां साबोना जि मोजां बियो माने रुइलाबायाबो गुरै साबोनालाय फेंफोनायाबो जायो खिन्थु रिन साबोन बायदि बिदि गेब्लेलाबाया बे मोजांथार साबोना आं मोजां मोनदों फुनानै नैबेबो दुगैग्रायाबो गुरै मोजांथार हानि बे भिटामिननि दं आरो हानिनि गाइखेर बरियाखा बेखिनियानोसै लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ दोनथ'नोसै बाय